Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि डिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहानाव कक'आ बिफां चकलेटखौ नायनो थाखाय बिजनीनि आयंमोन फैदोंमोन आरो आयं ओमफ्राय आदा दाख्लैदि जे जोंनि कक'आ दंफांनि बागै इउट्युबाव होबाय ओमफ्राय बिसोरो भिडिअखौ नायनानै जोंनि न'सिम मोनफैबाय आरो आयंमोना ओमफ्राय हामबाय होनो आयंमोनखौ जोंनि न'सिम मोनफैनायनि थाखाय ओमफ्राय आयंमोना जोंनाव फैनानै दंफाङा माबायदि फिथाइया माबायदि बोरै गायनांगौ बोरै गायनाङा एसे सोलोंनानै थांबाय आरोना एसे आइडिया लानानै थांबाय ओमफ्राय आङो दा बेखिनिखौ एसे भिडिअ लानानै दोनदों आरोना बेखौ आङो नोंथांमोननो देखायना होनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर नायनायजों लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय बिदिबा नायलांदो जोंहानाव बिजनीनि आंहाबो फिसा चेनेल दङ आयं डिडि प्रडाक्शन दे Gambarnya gufut jatuh benar begitu. Oh, hebat pasti tuh bang. Tapi sapnang kan? Kompleks kalangan daerah Tunjang saya. Yang porsi jadinya semalam ada sebab di tengah. Saya benar mbak di tengah. Ang boleh bilai kupara warisan ini semua sandang menarik. Saya mana? Lacina hari ini. Kira tadi mesti kawanya. Abi mau kamu tar bar bongsi ni? Semua pen bukan terus mana? Oh mana. Apa kau ini? Oh, hi. Hi. Oh, li hi. Video hi bawa. Hi. Deh ayok, माबायदि मोनखो फैनानै? मोजां मोनदों थ'. मोजां मोनदों ना? औ, मोजां मोनदों. ओमफ्राय जोंनि आबाद मावनायखौ नुनानै माबायदि मोनदों आबाद मावनायखौ जोंनिखौ? मोजां मोनदों आंहाबो गोसो दङ बिदिखौ मावनो लुबैयो. मावनो लुबैयो ना? ओमफ्राय साख्रि रिटायार जानोसै नालाय. औ. ओमफ्राय माबा मोनसेथ' मावनानै जानांगोन ना? मा जब मावो आयंआ? मास्टार. मास्टार ना? मोजां दे आयं. आदायालाय? बिहा बिजनेसावनो दङ. मोजां दे. बाय बाय. जिसिपि हा खोबाय हायाव लांफैबा आयंआबो फैबानो जाबाय बैजो औ गाखै दा गाखै आइने दैरो बय थांना फैदों मोजां जादो औ टाटा औ नंगौ एसेबाबो बेलेग नुयोना मबाइलाव बिलाइखौ नै जोंना आलासिफोरा थांबाय दे टाटा थांबाय नै मा मोनना होआ होफिनदो मामा नङाबा नों आदु मोनजादो थ' थांबा जानाव बिसोरथ' थांनो फैदोंमोन थ' बेखिनिखौ दिनै खामला होनानै बानायजेननानै दोनबाय आरो नै दा बेसेबां जानानै दङ ओमफ्राय नै ओरैथिंजाय हा दोङो आरो बेखिनिया अर्डार जाखाजोब्बाय आरो जोंनाव
दायो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थानो हाला जा देखायनांगौ नोंथांमोननो आङो ससेबाबो भिडिअ लानानै देखायखाबाय ओमफ्राय जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोननिसिम जोंनि चकलेटनि बागै गोदान गोदान आपडेट मोनहैबाय थागोन आरोना लोगोफोर स' बिदिब्ला आङो दोनथ'नोसै बाय बाय